दा बिथांमोना दिनैहाय जिथि खुंगा रंजालि बैसागु फालिनाय आंखौ मेल बेखेवगिरि हिसाबै लिंहरदों। आं बेहाय जोबोद मोजां मोनदों। मानो होनोबा आंनि जे रोंगौथि आं बेखौ बिथांमोननो जा हायो एसे फोरमायनो माबानो खाबु मोनदों। दा आं बिथांमोननि लिंहरनायाव जोबोद गोजोनदों। आरो बे गोजोननाय बिथांमोना जोंखौ ओरैबायदि आदद खालायदों, ओरैबायदि माबादों, जोंनि दिनै रोंगौथि बे रोंगौथिखौ जों जे हादों जोंनि बिथांमोननि गामिनि जेनाखि खुंगा जिथि बैसागु फोरबो जेनाखि गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोङो जोंनि जाथ' गियान दं बे गियाननि दारै जोङो गामियावबो जोङो मोजां मेसेज होलांनो नाजादों। बेनिखायनो जोङो बे मेसेजआ बिथांमोननि गामियाव जोबोद माने गोबां नङाब्लाबो जोङो एसेखौ खामानियाव होगोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो इयुनाव बिथांमोना आरो साबसिननिफ्राय साबसिन खुंनो हादों आं बेखौ मिजिंथिदों। गोदोनि रंजालि बैसागु फालिनाय आरो दानि रंजालि बैसागु फालिनाय मा रोखोम फारागथि जथेस्थ' बेहाय माने बुंनो थाङोब्ला गोदोनि जेनाखि रंजालि बैसागु फालिनाय आरो दानि रंजालि बैसागुआव माने फार डिफारेन्स दङ। मानो होनबा गोदोहाय जोंनि बर' समाजाव रंजालि बैसागु फालिनायाव जोंहा गोबां लोङै जायै जोङो बिशृंखलमोन। नाथाय दानि आप टु डेट मुगानि जेनाखि रंजालि बैसागु मोनसे मन्च दङ। बे मन्चनि गेजेरजों एबा जौसांनि गेजेरजों जोङो बेहाय बे जोंनि रंजालि बैसागुखौ जोङो जोबोद रंगिना संगिनाय खुंनाय जाबाय। आरो बेहाय गोदोहाय जोङो माखासे बादायारि बिथिङाव जों बादायनो रोङामोन। नाथाय दानि जेनाखि गोदान मुगानि जेनाखि रंजालि बैसागु खुंनाय, बे रंजालि बैसागु खुंनायाव जोङो गथ' गथाय गासैबो सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' जों मोनसे जोङो समाजनि फारसे, रोंगौथिनि फारसे, जेरै जोङो थुनलाइनि फारसे, जोंनि हारिमुनि फारसे जोङो सांग्रांथि लाबोनायाव जों जथेस्थ' खामानि मावनो हादों होननानै आङो फोथायनाय दङ। गोदान बोसोरनि मेसेजआ बेनो जाहैबाय, जोंनो जेरैहाय थेखनजरा गामिया दिनैहाय जेरै गाजा गोमजायै रंजालि बैसागु खुंदों, थिग बे रोखोमनि जोंनि एरियानि जोंनि बर'फोरनि गेजेराव बे रोखोम रंजालि बैसागुखौ बे रोखोमनि मन्चनि गेजेरजों मोनसे जौसांनि गेजेरजों खुंफुंनानै जोंनि मोनफ्रोमबो गामिनि जेनाखि बेले बेजे बे बेले बेजेखौ बिथांमोनबादि सुस्रांनो नाजायो। आं बेखौनो दिनैनि बे बोसोर गोदानजों आं मेसेज होनो सानदों आरो खावलायनो सानदों। प्रत्येक गामिया माने गाव गावनि गामिफ्राव बे रोखोमनि रंजालि बैसागु खुंनानै गाव गावनि एरियायाव थानाय मोजां रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ लिंहरनानै बे रोखोम मोजां एडभाइस लायो। आरो बे रोखोम मोजां एडभाइस लायोबा दानि मुगायाव जों गिख्रंथाव जेनाखि ड्राग्स होनाय, बे ड्राग्स होनायनिफ्रायबो बारग'नो हागोन बेखौ आङो मिजिंथिदों। आं बेखौनो प्रत्येक गामिखौ बे रोखोमनि खुंनानै जोंनि इयुन जोलैफोरनि जेनाखि भबिसत, बे भबिसतखौ बै माखासे गिलु बालु बेमारनिफ्राय बारग'नो हागोन। आं बेखौनो हागोन होननानै आं मिजिंथिनानै गासैबो बे ओनसोलनि माने गामिफोरखौ बे रोखोम थेखनजरा गामि बादि गाजा गोमजायै बे रोखोम रंजालि बैसागुखौ फालिनो थाखाय आङो दिनैनि बे बोसोर गोदानजों नोंथांमोननि चेनेल बड'सा चेनेलनि गेजेरजों आं बेखौ मेसेज होनो सानदों। गिबियाव बड'लेण्ड बुब्लि आरो बड'सा नायगिरिफोरनिसिम आंनि अननाय सिबिनायखौ आङो जासिहरग्रोनाय जाबाय। दा जोंना सानसेनि हाबाफारि माने जों साननैनि हाबाफारि लादों। जोबनाय संक्रान्तियाव मैयानिफ्राय लायो, ओमफ्राय दिनै गोदान बोसोर 1 थारिखसिम लायो। दा जों बै संक्रान्तियाव जेलानाखि जोङो हाबाफारि लानाया जाहैबाय जोंना गेलेनाय, खारनाय, बारनाय, बेयाव जों बिदि लानाय जादों। दा दिनैहाय जोङो नैबेयाव गेवलां मेल फुंबिलियाव जोङो जैग'नि गेजेरजों जों दिनैहाय गोदान बोसोरखौ बरायग्रोनाय जाबाय। बिनिफ्राय जों गेवलां मेलाव जोङो आलासिजों लोगोसे जोंनि थेखनजरा गामिनि रायजो राजा गासै ज' लानानै जोङो दिनैहाय नैबे गेवलां मेलखौ खालामगासिनो दङ। आरो जोंहा दिनैहाय नैबे गोदान बोसोरखौ बरायनाय समाव जोङो खननाय, मोसानाय, जों मोनफ्रोमबो हाबाफारिखौ लानानै जोङो नैबे गोदान बोसोरखौ बरायनाय जायो। आरो जोंना गासै दिनैजों जाहैबाय 10 बार जोङो बैसागु फोरबो फालिनाय जाबाय। दा 10 बार बैसागु फोरबो फालिनायाव जोङो जोंनि गामिनिफ्राय जोङो गुबुनफोरनिफ्राय जोङो अनसुंथाइबो रावनिफ्रायबो मोननाय जायाखै। माने जोङो गामिनिफ्रायनो जों जा एसे हायो सासे सानैनाव 500 1000 खांनानैबाबो जोङो बे बैसागु फोरबोखौ फालिनाय जायो। जोङो उननि समाव बे बैसागु फोरबोखौ जों जेसेबांसिन थायो, बे थेखनजरा गामिया जेसेबांसिन थागोन एसेबांसिम जोङो फालिलांबाय थागोन। बे जों रंजालि बैसागु फोरबो फालिनाय उद्देस्यआनो जाहैबाय, मानोना जों आगोलाव बैसागु फोरबो फालियै समाव जोंनि गामियाव नुनो मोनोमोन माने लोंनाय जानायजों
गफबनानै थानाय नुयोमोन बैखौ नुनानै जोङो गामियाव ज' सावरायलायनानै जाहाथे नैबे बैसागु फोरबो फालियोब्ला जोंनि लोंनाय जानाया खम जागोन साननानै जोङो नैबे बैसागु फोरबोखौ फालिनाय जादों। बैसागु फोरबो फालिनाया गोदोनिजों दानिजों फारागथि गैला माने दानिया सोलायबाय गोदोनिजों मिलायला गोदोनिया जाहैबाय नोङो लोंनाय जानायजों गोदोफबनानै थायोमोन दानि बैसागु फोरबो फालिनाया लोंला जाला मानोना मेथाइ खननाय मोसानाय बेजोंनो बैसागु फोरबोखौ फालिनाय जायो। गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।